मोनसे गामियाव सासे जोबोद जाम्बा सेंग्रा दंमोन। बियो जाम्बा, नाथाय जाम्बाब्लाबो बियो खोब मावनो दांनो गोरोंमोन। गुबुननि सायाव बिहा अननाय, फोथायनाय आरो मानिनाय बिनियाव दङमोन। नाथाय बेखौ जाम्बा होननानै मानसिफोरा लाजि फोनाङोमोन, एदावोमोन, थगायोमोन। बेबायदिनो बेखौ थगायनानै बायदि रोखोमै खामानियाव बेखौ बाहायोमोन। नाथाय बे जाम्बाया बयखौबो समान सानो, बयखौबो अनो। बियो खालि साननोल'सो हाया, सोरबा थगायदों ना सोरबा फोलादों बेखौ बियो साननो हाया। बियो मानसिफोरनो थिनोब्लानो न' लुनानै होयोमोन। हाग्रानिफ्राय बियो बेसेबांबा गिदिर गिदिर दंफां गलाय दाननानै बियो लाबोना होफैयोमोन। उवाल दानना होफैयोमोन, नांगोल दानना होफैयोमोन। बेबायदिनो नांगौ जानाय खामानिफोरखौ बियो गुबुननो मावनानै होयोमोन। नाथाय मानसिफ्रा बेखौ जाम्बा होननानै लाजि फोनाङोमोन, जंखायोमोन। बेबायदिनो बेखौ जाम्बा होनै होनै बिथांनि मुङाबो बेबायदिनो जाम्बास्रोन जालांनायसै। सानसेखालिनि बाथ्रा, बे जाम्बास्रोना जोबोद मोजां मोनसे उवाल दानबाय। उवालखौ दाननानै बियो हाथायाव फाननो लांदों। नाथाय गुबुनफोरा हाथायाव जेरैबायदि उवालखौ फाननो लाङो, बियो बेबायदि फाननो लाङाखै। मानसिफ्रा गाव गावनि उवालफोरखौ बा नांगोलफोरखौ फाननो लाङोब्ला मोसौ गारिजों लाङो, सोरबा फाफ्लियाव बाननानै लाङो, सोरबा बेबायदिनो बायदिसिना रोखोमै थिखोनानै बा बाननानै लांनायखौ जोङो नुनो मोनो। नाथाय नैबे जाम्बास्रोना उवालखौ गुबुनफोरबायदि बाननानै लाङाखै। बियो हाथायसिम गारि बायदि बियो नारदों आरो नारै नारैनो बियो हाथायसिम बियो लांनो नाजादों। नाथाय बिखौ लामायाव बेबायदि नारनाय नुनानै मानसिफ्रा मिनिदों, ओइ जाम्बानिया जाम्बाखासै। सोरबा सोरबा बुंदोंबो, नै जाम्बा, मा खालामनाय जाखो होनबा नोंनिया? जाम्बाथाय जाम्बा, गथाय जाम्बा, थाम्फैयावबो बानाय नङा नोंनि खियाव। बेबायदि होननानै सोरबा सोरबा जंखायहरदों। नाथाय जाम्बास्रोना बेखौ जेबो सानाखै। बियो उवालखौ नारदों आरो नारदों, नारदों आरो नारदों। बेबायदिनो बियो नारै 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 हाथायसिम उवालखौ फाननो लाबोदों। जेब्लानाखि बियो उवाल फानग्रायाव सफैयो, अब्लाबो नाथाय बियो मिनिजाबाय। मानसिफोरजों बियो मिनिजाबाय। मानसिफ्रा जेरैबायदि उवालखौ फानदों, जेरैबायदि नेदों, नाथाय नैबे जाम्बास्रोना गावनि उवालखौ बेबायदि फानाखै। बियो गावनि उवालखौ फाननो लाबोदोंब्लाबो दलरै दोनदों आरो नैबे उवालनि सायाव गेरलागब जिरायनानै थादों। उवालाव जिरायनानै बियो सोर मा बायदों, सोर मा लादों, सोर बबेजों मिनिग्लाबदों, सोर बबेजों मोखां सोम सोम जादों, बिसि फिसाय नांलायदों, सोर सोरजों माबायदि बाथ्रा रायलायदों, बियो बेखौ नाहरगासिनो दङ। नाथाय मानसिफ्रा बेखौ सिरि सिरि मिनिखुमागासिनो दं। हनै जाम्बानिया उवालाव गाखोनानै दंगासिनो दङ। मानोबा लाबोदोंमोन उवालखौबा? फाननो लाबोदोंमोन ना उवालाव जिरायनानै थानो थाखायनो बियो लाबोदोंमोन? बेखौ मानसिफ्रा सानदों, खना खना रायलायदों आरो बिथांखौ बेबायदिनो रायखोमादों, जाम्बा होननानै जंखायखोमादों। जेब्लानाखि उवाल फानग्राफ्रा उवालखौ फानै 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 थांजोब्बाय, अब्लासिमबो नाथाय नैबे जाम्बास्रोनि उवाला नाङाखिसै। रावबो बिनि उवालखौ बायाखिसै। मानसिफ्रा सानदोंमोन बि उवालखौ फानाखै। बेबायदिनो बिनि उवाला नाङाखिसै। अब्लाबो बियो उवालाव जिरायनानै दङ। सोरबा बायफैगोन, सोरबा सोंफैगोन, बेखौ बियो आसा खालामनानै दङ। बेबायदिनो हाथाया सानजौलांबाय आरो सानजौलांनायाव सासे माहाजोना, जायनि मुङा थेंगोना, नैबे थेंगोना माहाजोना बिहा उवाल बायथारनांगौ दंमोन। उवाल बायथारनांगौ दंमोन नालाय बिथाङा उवाल फानग्रा जायगायाव फैबाय। नायथि नायथा खालामबाय बियो, उवाल गंसेबो नुवाखिसै। नाथाय जोबथानायाव बियो नुबाय जाम्बास्रोना गावनि उवालाव जिरायगासिनो दङ आरो जिरायनानै बियो सोरगिदिं माखौबा माखौबा बियो नायलाहरगासिनो दङ। खाथियाव फैनानै थेंगोना माहाजोना सोंबाय जाम्बास्रोनाव, नै जाम्बास्रोन, हा नों बे उवालाव मानो बेबायदि जिरायनानै थाबाय थाखो? मानो लाबोदोंमोन नोंलाय उवालखौलाय? अब्ला जाम्बास्रोना बुंबाय, फाननो लाबोदोंमोन माहाजोन। अब्ला थेंगोना माहाजोनाबो एसे खुसि जाबाय। हाबाब, आङो नांगौ बायदि उवालखौ मोनथानाय नंलियामोन। आंना फिसाजोआ उवाल नांगौ होननानै बिहरथारदों, नाथाय उवालानो जोबजोब्बाय। खाफाल मोजां, आरोबा दंबावो बियो साननानै खुसि जाबाय आरो सोंबाय, नै जाम्बास्रोन, हा नों उवालखौ बेसेबांथो फानगोन?
अब्ला जाम्बासोना बुंबाय आं बेखौ 25 फैसायावनो फानगोन माहाजोन। अब्ला खोब खुसि जाबाय थेंगोना माहाजोना, आसरितबो नांबाय। मानसिफोरा उवालखौ सोरबा 2 फानदों, सोरबा 3 फानदों, सोरबा बेबायदिनो 50 फैसा 60 फैसायाव फानदों। नाथाय नैबे जाम्बासोना गावनि उवालखौ 25 फैसायावनो बियो फाननो नागिरदों। बेवहाय थेंगोना माहाजोना खोब खुसि जाबाय आरो खुसि जानानै बियो बुंबाय, नै जाम्बास्रोन, नोंनि उवालखौ आं बायनोसै। दा नोङो आंनि खिबु उन उन थांफादो, बे उवालखौ नोङो फाफ्लियाव बानदो आरो जेब्लानाखि आंनि न'आव सहैयो अब्ला आं नोंनो नोगोद रांखौ हरसिगोन आरो नों बे उवालखौ आंनिसिम होनानै फैबानो जाबाय। अब्ला खोब खुसि जाबाय, थेंगोना माहाजोनाबो खुसि, फारसेथिं नैबे जाम्बासोनाबो खुसि जाबाय। बेबायदिनो थेंगोना माहाजोना जेरै थाङो, जाम्बासोनाबो गावनि उवालखौ फाफ्लियाव बाननानै बेजों खिबु उन उन थांफाबाय आरो बेबायदिनो थेंगोना माहाजोननि न'आव सहैबाय। जेब्लानाखि थेंगोना माहाजोना न'आव सहैयो अब्ला फिसाजो बिबारिया न' सिंनिफ्राय गोर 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 खारबोनानै बियो नायफैबाय, नुबाय खोब जोबोद मोजां उवाल। बे उवालखौ नुनानै बियो जोबोद मोजां मोनबाय। नाथाय आरोबाव बियो सासे सेंग्राखौ नुबाय, जाय सेंग्राया गोजौ गिदिर, मदा सोदा, बोलोगोरा बेबायदि। बेखौ नुनानै बियो खोब गोसो थोखोमाबाय आरो गोसो थोखोमानानै बियो उसुखुथु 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 जाबाय थाबाय। आथिंनि आसि बिमाजों बियो हा एरलुबाय थानो हमबाय। उनथाराव थेंगोना माहाजोना बुंबाय, नै आइ, बेनो उवाला, नोङो फसायदोंना फसायाखै, हामजादोंना हामजायाखै एसे नायजादो। अब्ला नुनाय लोगो लोगो खोब खुसि जाबाय बिबारिया आरो बुंबाय, हाब आफा, जोबोद मोजां उवाल, आं जेखौ फसायदों नोङो बेखौनो लाबोदों। थेंगोना माहाजोना अब्ला फिसाजोआ फसायदोंखाय खोब खुसि जाबाय आरो बुंबाय, नै फिसा, नोङो नैबे सेंग्रानो दै गिलाससे होफैदो, बियो खोब गोजाननिफ्राय उवालखौ गावनि फाफ्लियाव बानानै लाबोदों, बियो मेंबाय जानो हागौ, बिदिनो दै गिलाससे होफैदो आरो जोङो बेखौ बिदाय हरनोसै। बेबायदिनो दै गिलाससे लोंबाय, खोब खुसि। बेबायदिनो दै गिलाससे होनो मोननानै नैबे बिबारियाबो जोबोद खुसि। उनथाराव आरोबाव थेंगोना माहाजोना जाम्बास्रोनखौ बुंबाय, नै जाम्बास्रोन, आंनि फिसाजोनि जुलिया बारा गोबाव गैथारलिया, दान मोनसेसो उनावनो आंनि फिसाजोनि जुलिया जासिगोन। बेखायनो आं आंनि फिसाजोनि जुलिखौ गिदिरै गाजा गोमजायै खुंनो सानदों। बेखायनो नोङो गाबोननिफ्राय जोंनाव हानायमानि बन सिननानै होफैदो। अब्ला खोब खुसि जाबाय जाम्बास्रोनाबो, बन सिननानै होफैनो बियो खोब राजि जाबाय आरो बेबायदिनो बियो 50 फैसाखौ लानानै थांबाय। अखानायै जाम्बास्रोना रुवा लानानै बन सिनफैबाय, खोब गोसो होनानै बियो बन सिनदों। जोबोद बुरजा बुरजा बियो सानसेयावनो बन सिननो हाबाय। बिनि बन सिननायखौ बिबारिया नायखोमायो, उसुं खनायाव थानानै बियो नायखोमायो, बिफां सायायाव थानानै बियो नायखोमायो आरो नायखोमानानै बियो जाम्बास्रोनखौ खोब गोसो थोखोमायो, मोननो हास्थायो, गोरबोनि बाथ्राखौ बियो बिनि सिगाङाव बुंनानै लानो लुबैयो। बेबायदिनो सानसे थांबाय, साननै थांबाय, सानथामनि गेजेराव बिबारिया गावनि मोजां मोननायनि बाथ्राखौ नैबे जाम्बास्रोननो फोरमायनानै लानो थाखाय दै जासिफ्लायो। बेबायदिनो खाजि, नारें खाजि जासिफ्लायो बियो। बेबायदिनो गुलि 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 मोनसे समाव नैबे जाम्बास्रोना बिनि बाथ्रायाव गलिलांबाय। बेबायदिनो बिबारिया गावनि गोसोनि बाथ्राखौ बिनो थब्लङै बुंनानै लाबाय आरो बेबायदिनो बिसोर सानैनि गेजेराव मोजां मोनलायनाया सोमजिनायसै। साननैसोनि उनाव बिबारिया जाम्बास्रोनखौ दोनखारलांनायनि खोथा होबाय। बेबायदिनो बिसोर सानसेखालि ब्लद हाग्राबारियाव दोनखारलांनायसै।